फर्ट बरजरायाव गोख्रों बिपिएफनि दोलो मावफारियारि सावरायमेल जुथुमदों। कक्राझार जिल्ला फर्ट बरजरा महकुमानि सिङाव थानाय बासबारि बिपिएफ दखरानि आफादगिरि मनज ब्रह्म बिथांनि सामलायनायाव मोनसे गोख्रों मावफारिया सावरायमेल जथुमा खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। नोंगौ 1 नं फर्ट बरजरा बियाबनि दानि सोलिफु एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा आरोबाव फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव देरहासार जानायनि थाखाय दोलोखौ सावरायनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बे सावरायमेलावनो गाहायै बाहागो लायो 1 नं फर्ट बरजरा बियाबनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथाङा लोगोसे मिरु लाइमोन आफादनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म सुफुल ब्रह्म बिथांमोननि नुजाथिफैनायजों फर्ट बरजरा जिल्लानि लेङाइ आफादगिरि दिलीप गयारी बिथाङाबो बाहागो लायो। लोगोसे बासबारि बिपिएफ दखरानि गासै सोद्रोमाफोराबो बे गोख्रों सावरायमेलाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मिरु लाइमोन आफादनि लेङाइ आफादगिरि प्रहलाद ब्रह्म आरो सुफुल ब्रह्म बिथांमोना खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। फर्ट बरजरानि बासबारियाव जोंहा मोनसे प्राइमारि लेभेलनि मावफारिया जुथुम जादों। बे मावफारिया जुथुमाव फैनानै गोजोननाय मोनबाय आरो गोबांथार जोंनि इउथ बिएसइउ महिला आरो पेरेन्टनि गासिबो सोद्रोमाफ्रा दिनै बाहागो लाफैदों। दा जोङो जा खबर मोनबाय दिनैहाय बे फर्ट बरजरा ओनसोला एबारबो देरहाफिननायाव माने 100% जाहैबाय। दा बेहाय खुनु माने सुक्तिया हमथानो हानाय नङा। दा दिनैहाय बिथांमोनहा इउपिपिएलनिफ्राय दिनै खाम्फा बरगयारि मानाव गेदेर बिथांखौबो इनचार्ज हिसाबै फाथायहरदों, अबजारभार हिसाबै फाथायहरदों। दा मा उद्देश्य लाना फैदों बुजिनो मोना, खिन्थु खाम्फाबादि सासे नेताया नै फर्ट बरजराखौ बबे लान्जाय बबे खर' बबे उदै बबे बिखुं जेबो फात्ता मोना बे मानसिया। माने बेहा बेनो निश्चित जाबाय जे खाम्फा बरगयारि बिथाङा जे माने इउपिपिएलआव थाना दंस' जाबाय, बेहा जे मोनसे समस्ति गैला, फर्ट बरजरानिसो इनचार्ज जाबाय। दिनैखौ फोरमान जाबाय, बे टिकेट मोनला आरो मालाय बे सेस जाबाय। बे गान्दला राजाया बे ट्रेक्टराव बहा बानांगौ बहा बानाङा बे उखुन्दै गग्रा पाइपआव बाफ्लांहैनानै गाङानो खामलाबजोबनानै सेस जाबाय आरो मालाय। दा बेवहाय बुंनो हायो जोङो एबाराव मुनमुन ब्रह्मआ देरहाफिनगोन, देरहानानै बिटिसिआव प्रथमबारनि थाखाय आइजो इएम जागोन बेखौ निश्चित जों बुंनो हाबाय। दा बेवहाय जोङो सारा बिटिसिखौनो जों गिदिंगासिनो दङ। दा बेवहाय जों नुदों दिनैहाय माने उदालगुरियाव 10थायावबो 10ता देरहानायनि मोनसे खाबुआ फैबाय, बाक्सायाव खमैबो जोङो 7तासो देरहानायनि मोनसे खाबु फैबाय, चिराङावबो जों देरहागोन आरो क'क्राझारावथ' बुंनांला जोङो बेवहाय सेन्सुरि मारिगोन। दा गतिके दिनैनि तारिखाव जों अंक खालामनानै नायोबा 3निफ्राय 4सिम इउपिपिएलआ मोननो हागौ आरो 4 मोनबाया बिजेपिआ मोननो हागौ। जों नाम्बार 1 पार्टि जागोन, जोंनि सरकार दागोन आरो जोंनि सरकार दानायनि गेजेरजों जेनाखि जेसेबांनाखि समस्याफोर दं, हा हुनि जेंना, हानि पाट्टा होनांगौ, बे जोंनि 1 नाम्बार एजेन्डा जागोन सरकारनि। दिनै इउथ्सफोरनो माने 100 कोटि थाखा होनानै जोंनि इउथ्सफोरनो जे माने सेल्फ एमप्लयमेन्ट खालामनाय बे आसनिया जोंना माने नाम्बार 2 थागोन। नाम्बार 3आव आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपआव बोसोरफ्रोमबो 40 कोटि मोनसे समस्थियाव 1 कोटि कुरिया बे आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपनो जे आर्थिक अनुदान होनाय बे मोनसे गेरेन्टि हिसाबै आसनि थागोन। आरो लोगोसे बोराय बुरिनि थाखायबो दिनै 10 कोटि थाखा बाजेट खालामगोन बोसोरफ्रोमबो। आरो गरिब दुखियाफोरनि फिसा फिसा बिजनेस मावग्राफोरनि थाखाय 50 कोटि थाखा बाजेट खालामगोन, जायनि थाखाय बे बाजेटनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा बिजनेस मावग्राफ्रा जाहाथे आर्थिक अनुदान जाहाथे मोननो हायो। अमा फानग्राफ्रा अमा फाननानै मोजां जानो हायो, ना फानग्रा मोजां फाननानै जानो हायो, बन रोगाग्राफ्रा बन जाहाथे मोजाङै फाननानै जानो हायो। दा बेफोरबायदि फिसा फिसा बिजनेसमेनफोरनो दिनै बेबायदि बेबस्था खालामना होनाय जागोन आरो मालाय। गरिब दुखिया गासिबोखौ नायनाय, जाहाथे बिटिसिनि उन्नयननि फैसाया जाहाथे न'खर न'खर सहैयो, बयनिबो किटचेनसिम सहैयो, बेनो जोंनि उद्देश्य। जोङो आसाबादि 100% सरकारा जाखासिगोन आरो दिनैहाय जेनाखि बाजेट सेसन 23-24आव फैखासिगोन। दा बिनि उनाव 2 सानथामनि उनावनो इलेक्सनखौ डिक्लेयार होनायनि मोनसे सुलुंखौ जों मिथिबाय थानाय जादों आरो मालाय। दा ओंखायनो जोङो मे मासनि लास्ट उइक नङाबा जुन मासनि फार्स्ट उइकनि गेजेराव बिटिसि इलेक्सन जानो हाथारसिगौ। दा ओंखायनो जों मुखुब, जों आगोलाव गारिखौ 100 स्पिडआव सालायदोंमोन, दा 120-30 स्पिडआव जों सालायगासिनो दङ। जोंनि पार्टिनि खामानिखौ आवगायगासिनो दङ जोङो माने। आरो नुबायबो जोङो पार्टिया देरहानाय लामायाव दंसै। फर्ट बरजराया 1 नाम्बार हिसाबै 1 नाम्बारावनो थाबाय थाखागोन आरो गुबुन गुबुनावबो देरहालांजोबगोन, हाग्रामा सिफ जाफिनगोन, बयनिबो थाखाय खामानि मावनो हागोन। इउपिपिएलआ दिनै 0 जाबाय। प्रमद बर'आ 17 बोसोराव जोंखौ माने बखियै 17 बोसोर नाम लायै लायै रायजोफोरजों गाज्रि मोनजाबाय। दा 17 बोसोराव हाग्रामा मावो जेबो हायाखै होनबाय थादों, गाहामाव मा मावखो बेखौ देखायनो हायाखै। ओंखायनो दिनै 17 बोसोरनि नाम लानाया बिथांमोननि थाखाय मोनसे अभिशाप जाबाय रायजोनि। रायजोफ्रा अभिशाप होबाय बेखौ, प्रमद बर' नों जेबो मावनो रोङा, नों जिरायनानै था, नोङो सासे मिसलिया मानसि, बिटिआर एकर्डखौबो नों सुथि खालामना होनो हायाखिसै, रन्जन
जनखौबो नों बख'नो हायाखिसै केसफ्रा जोबाखिसै उन्दैफोरना बिटिआर एकर्डनि दफाफ्रा मोनसेबो नोङो इमप्लिमेन्ट खालामाखिसै सेन्ट्रेल इउनिभारसिटि जायाखिसै दिनै माने पलिटेकनिक प्रप'जालाव जानांगौबो जायाखिसै दिनै माने बायदिसिना माने गिदिर गिदिर इनस्टिटिउसनफ्रा जाला होननानै दिनै फैखाजोब्बाय गतिके प्रमद बर'आ दिनै जिर' नेता बे जायनि थाखाय जेबो होनो हायाखिसै बे सासे कलंक नेतासो जाबाय बिथांनि दैदेननायाव इउपिपिएलआव जेसेबां नेता कर्मि दं दिनै माने नारि केलेंकारि ओंखारबाय थाखा फैसानि गन्दगल ओंखारबाय दिनै गासिबो बेबायदि नेताफ्रा कलंकित नेताफ्रा बे भ्रष्टाचारि दरखनकारि नेताफ्रा दिनै बे इउपिपिएल समावनो गासिबो जमा जानानै दंजोबो बिसोरनि आखायाव जुदि थाबाय थायोबा सासन भारा जोंनि आइजोफ्रा दंस' जाजोबगोन जोंनि बिनानावफ्रा दंस' जाजोबगोन जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा दंस' जाजोबगोन साख्रि बाख्रि मोनाबालानो ड्राग्स फाग्ला जौ फाग्ला जानानै सेस जाजोबगोन आरोखि समाजानो ओंखायनो बिनिफ्राय जों परित्रान मोननो थाखाय एकमात्र बिकल्प पार्टियानो जाहैबाय जेरै बिपिएफ पार्टि 17 बोसोराव जेसेबां मावदों बिनिफ्राय जों साबसिन मावनानै दिन्थिनानै रायजो राजाफोरनि कल्याण सेंग्रा सिख्लाफोरनि कल्याण आइजोफोरनि कल्याण गासिबो कल्याणखौ जों मावजोबगोन दा बेखौ जों रायजो राजाफोरनो गेरेन्टि होयो ओंखायनो खावलायदों साफ्रोमबो रायजो राजाखौ जोङो बिटिसिनि रायजो राजाफोरखौ जों खौसेयै थानांगौ खौसेयैनो जों आवगायलांनांगोन होमबासो बिटिसिआ उन्नति जागोन बिदि मोनथाम बे थगायसुलाफोरनि आखायाव जों थगायजानो नाङा बिसोर साफा साफा सांग्रेमा माफा माफा आंग्रेमा बेफोरबायदि आंग्रेमोन्दा बादि बिसोर नेताफ्रा आंग्रेमोन्दाया जेरखम गाव आदार जानोबाल' लाइटखौ फोजोङो ओमफ्राय स्रोब गोमोरो थिग बिदिनो प्रमद बर' बिदिनो खालामगासिनो दङ सांग्रेमाया गाव आदार जानोल' जोङो मोनायाव मालायनि लामा देखायनो हाया थिग बेबादिनो बिसोरबो खालि गावसिनि जानायनि थाखायल' दा बे मालायनि पहर होनो हाया आरो मालाय बे बिजनेसफ्रा बे मोननै जिनिसा दा ओंखायनो बिसोर सांग्रेमा आरो आंग्रेमोन्दा सरखारजों जों बुरखायजानो नाङा बेखौ रायजो राजाखौ खावलायदों दिनै जों माने सेन्ट्रेल इउथ बिपिनिफ्राय जों सानै फैदों भाइस प्रेसिडेन्ट प्रहलाद ब्रह्म बिथांबो लोगोसे आरो आं दिनै बासबारि प्राइमारिनि मोनसे वार्कार मिट जादों बेवहाय फैदोंमोन दिनै जों नुबाय जे जोंनि पर्ब जरा हिसाबै आरोखि प्रमद बर'आ जिर' मिथिबायना बिथांनि सायाव फोथायनाय गैया खारन पर्बत जरा हिसाबै बिथाङा प्रमद बर'आ जेबो होनो हायाखै जि जादों जोंनि बे पर्बत जरायाव हाग्रामा सारनि दैदेननाय बिपिएफ सरकाराव जादों जों बेखौ उदाहरन हिसाबै होनो हायो दाबो जोंहा मोजां गंसे जोंखौ जायखौ जों सानफेराखैमोन सिमाङावबो बेवहाय जों मोनसे साब डिभिजन मोनदों बेवहाय सिभिल साब डिभिजन मोनदों जों बाहाय जोंहा एसडिअबो थायो आरो 40टा डिपार्टमेन्टनि बाय साब डिभिजनेल अफिसारफोर मोननो हादों बाहाय जिखुनु खामानिखौनो जों बाहाय खामानि मावनो हायो दा बे हिसाबै गोदान नायदों दे पर्बत जरा हिसाबै ना मोनसे मेडिकेल कलेज हरदों जोंनो ना मोनसे पाब्लिक लाइब्रेरि हरदों ना मोनसे थाना हरदों जोंनो बेखौनो जों बुंनो हायो बासबारियाव मोनसे थाना हरदों नामा जेबोथ' हराखै मोनसे खोथाखौ आं बुंनो सानो बिथांमोना नै दिनै बासबारियाव मोनसे पलिटेकनिक इन्सटिटिउसन गायसनना गालांदों हयथ' आंहा बिनि सायाव आं डाउट दं जे बेबो जानाय नङा रेल फेक्टरिनि खोथा बुंदों बिथांमोना जानाय नङा दिनै जोङो इउथ टिम जानानै सारा बिटिसि मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जों गिदिंगासिनो दं जों 26टा माने ब्लकआव गिदिंखांबाय जों बे हिसाबै नायबाय जे बिथांमोनहा मोनसे बबेबा जायगायाव एनआईटि नेशनेल इन्सटिटिउट अफ टेक्न'लजि गायसननो नागिरदोंमोन महायबा अभारफ्लाइ होनो नागिरदोंमोननो बबेबा डिस्ट्रिक्टआव आरो मा होनो अर्गेनिक इउनिभारसिटि मेडिकेल कलेज माहायबो गायसननो जोंथ' जेरावबो नुवाखिसै उदालगुरियाव गिदिंबाय जों समस्ति गिदिंदों बाक्सायाव गिदिंदों मोनसेबोथ' नुबोआखैसै बिथांमोना जेबो मोनसेबो खामानि मावनो हायाखै जार फलते पाब्लिकआ बिसोरनि सायाव फैद गैला आरो मोनसे खोथाया जाहैबाय जे बिथांमोनहा इयुन फैगोनाव जेबो खामानि मावनो हाया आं बिथांनि मोनसे खोथाखौसो सब समय गोसोखांबाय थायो फारसेथिं आं बेखौ बुंनो सानो बिथाङा सब समय 17 बोसोर होनबाय थादोंमोन 17 बोसोराव हाग्रामा महिलाया जेबो खामानि मावनो हायाखै खिन्थु 17 बोसोराव जेबो खामानि मावनो हायाखै होननाया मोनसे रिएक्सन उल्थासो जादों खारन पाब्लिकआ बिसास जायाखै बिसोरखौ मिनिदोंसो नङा होमबा दानानो जालायबाय सान्थि गावनासो बिटिआर सान्थिनो गावनो नांलायबाय हाग्रामा सारनि 2003निफ्राय गावनो नांलायदों थायर जलायदों सोरखौबा माबा खालामदों नङा होमबा बिसोरनि थाखायनोथ' मा जायो इनकाउन्टार सिन्थाय जालायदों बर' गथ'फ्रा नङा होमबा बिनि थाखाय दिनै बिथांमोना सान्थि जाबाय दानाथ' बेखौबोथ' एक्सेप्ट खालामजायाखिसै दिनै फैयै माने बिटिसिनि पावारानो जोब्बाय बिसोरना 5 बोसोरानो गैला मासावनो जोब्बाय आरो मा खामानि मावगोन बिथांमोननिफ्राय जेबो आसा खालामनांगौ जोंहा गैला आरो रायजो राजाफोरखौ आं मोनसे गिदिर खोथा खावलायनो सानदों नोंथांमोनहा जे
बिथांमोननि मावनाय दांनायखौ जोंनो मानो नांगौमोन नैबेसो प्रश्नआ फैयो गिदिर खोथाया बिथांमोननि मावनाय दांनायखौ जोंनो मानो नांगौ बिथांमोना जिहेतु बिटिआर सुक्तिखौनो मिसा सुक्ति जे सुक्तिया ग्रहणजोग्य सुक्ति नङा बे सुक्तियानो बिथांमोना गोरोन्थिखा नङा होमबा बेजोंहाय जोंनि किसुमान जे जोंनि बिटिसिआव मोनबोनाय पावारा काट जादोंसो होमबा बिसोरनि मावनाय दांनायखौ मानो नांगौमोन जोंनो बिथांमोना बेखौसो हिसाब होनांसिगोन जोंनो मानो बर' जातिखौ थगायखो बेसो मेन उद्देश्यमोन नङा होमबा बेखौसो जों सोंनांगौ प्रमद बर'नाव जे बिथांमोनहा मानो बर' जातिखौ मानोना थगायनानै मिसा सुक्ति खालामनानै लाबोखो आरो सुक्तिया जुदि मोजांथारमोनबा दिनै 5 बोसोर जोबनायनि उनाव एनडिएफबिआ आलादायै मोनसे मानो गोदान पार्टि दानांगौ जानानै फैखो बेहायबो प्रश्न फैयो नङा होमबा जार फलते हमनो हाबाय बिथांमोनहा मोजां सुक्ति खालामाखै आरो बिथांमोनहा मावनो हायाखै बास बे खोथाखौ बुंबाय आं रायजो थेंक इउ